चिरां जिल्लानि काजलगाव आन्चलिक एबसुआ रंजालि बैसागु फोरबो खुंनाया फैयै फैयै देग्लायजों 16 बोसोराव आगान होबाय। बेखौ दांथल इउनिट एबसुनि मावख' लांगोनायाव खुंनाय जादों बांगालदबायाव। आरो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि हिसाबै हांख्रायहरदों रायजो सभानि मानगोनां रोनगोरा नार्जारि सारखौ। बिथाङा बिबुंथि लाखिदों। बिनोनो माखासे सावमुंफोरखौ होनाय जाबाय। हारिनि थाखाय बाउसोमनानै गावनि जिउखौ अरायसम बावलांबाय। बेनि थाखाय जों दिनै बिथांमोननि जिउमानि आत्मानि थाखाय जों दिनै बावदों। आं मिजिंथियो आसा थिदों आर'ज गाबो जों इसोरनि खाथियाव बिथांमोननि जिउमाया जाहाथे जोंनि इसोरनि खाथियाव थानानै आलो गोजोनै थानो हायो। कारन इसोरानो जोनोम होयो, इसोरानो खाङो आरो इसोरानो लांफिनो। बिथांमोननि जिउमाखौ इसोरानो मानसि महरै लाबोदोंमोन आरो खांबाय बाबाय खामानि मावनो गोहो होलांबाय आरो सम जानाय लोगो लोगो इसोरानो बिसोरखौ लांफिनबाय। बेखायनो जोङो गोथां सुबुं हिसाबै जों बेखौनो मिजिंथिनो हायो जे जायफ्रा मोजां मावो सोरगोआव थाङो होननानै। आरो दिनै जायफ्रा जिउ बावदों गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांबाय समाजनि हाबा मावनायनि थाखाय, निस्सय बिथांमोननि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै थानो मोनगोन। आरो जोङो इसोरखौ जों आर'ज गाबो जे बिथांमोननि जिउआ जाहाथे आलो गोजोनै थायो। आरो जों फैबाय थानाय समावहाय बिथांमोननि प्रेरना लानानै जों थुलुंगा लानानै समाजनि खामानि मावनो थाखाय जों आवगायलांगोन। बेवहाय बाहागो लानाय साफ्रोमबो जोंनि बिथांमोनखौ आङो गाहाम हामलायनाय बावबाय बैसागुनि। जोंनि जिउआव गोजोन फैथों, खामानि मावलायनायनि गोहो मोनथों। आं बेखौनो आसा थियो। गाव गावबागाव जायगायाव थानानै समाजनि खामानि मावनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जाथिनि खामानि मावबोदों, मावलांबाय थागोन। आरो जायफ्रा दिनैहाय जि जोलैया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनगासिनो दङ, बेखौ मोजाङै जोङो दैदेनलांनो नाजानांगोन। आरो जायफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै जाथिनि खामानि मावदों, आं बिथांमोननिसिमबो साबायखर बावो। बेवहाय गोबां बाथ्राखौ मिथिनो खाबु मोनो, सोलोङो, समाज सिबिनायनि आदब खायदाखौ बे आफादनि गेजेरजों रोंबोयो। बर' समाजाव जेसेबां दिनैहाय समाजनि खामानि मावग्रा दैदेनगिरिफोर ओंखारदों, बुंनो थाङोब्ला गासैबो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि प्लेटफर्मनिफ्राय फैजोबदों। ओंखायनो बेयो मोनसे जोंनि गोथार